भारतनि सोलोंथाइ जारिमिनाव एबा एजुकेशन पलिसियाव निउ एजुकेशन पलिसि 2020 आनो देरसिन आरो पाथ ब्रेकिं सोलायनाय लाबोगोन होननानै बांसिनानो बुंदों। दा बेयो 2023-24 बे एकाडेमिक इयरनिफ्रायनो शुरु जाबाय, नाथाय बियो आगानल' सुरजेनदों, गोबां खामानिया आरोबाव बाखि दंबावो। जों आसा खालामनो हायो NCERTनि बायदिब्ला जे फैगोन बोसोरनिफ्राय जोङो गोदान लेखा मोननो हागोन। दा बे निउ एजुकेशन पलिसि बेखौ जोङो खोनाबाय, नाथाय जोङो मोजाङै मोनथिया बेयावहाय माबायदि सोलायनाय लाबोगोन, मेट्रिक थागोन ना थाया, जों बेखौ दाबो डाउटआवनो दङ। बेनिखायनो बे भिडिअआव आङो बेफोर डाउटखौ क्लियार खालामना होगोन। दा निउ एजुकेशन पलिसि 2020नि बायदिब्ला जि स्कुल पाथोन दंमोन गोजामावहाय 10+2 बेखौ सोलायनाय जागोन। गोजामावहाय 10+2 माने 1 to क्लास 10 ओमफ्राय 11-12 बियो स्ट्रिम बेस जायोमोन। साइन्स बा साइन्स, कमार्स बा कमार्स, आर्ट्स बा आर्ट्स। नाथाय निउ एजुकेशन पलिसि 2020 आव बेबादि जानाय नंला। गासै प्राइमारिनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारिसिम बेखौ बाहाग खालामनाय जाबाय। बे बाहागानो जाहैबाय 5+3+3+4। जोङो बेखौ मोजाङै मोनथिनोसै। सेथियाव दङ 5 years, बेखौ बुङो फाउन्डेशनेल स्टेज। दा बेयावहाय प्रि प्राइमारि 1, प्रि प्राइमारि 2, बाल बाटिका, क्लास 1 एन्ड क्लास 2 बे मोनबा क्लासखौ लानानै स्टेज 1 आवहाय फज'नाय जादों। दा बेयाव फोरोंनाया बांसिनै प्लेवे मेथड जागोन एबा बुस्थुफोरजों बेखौ सोलोंनायखौ फोरोंनाय जागोन। बेनि थाखाय गोबां बे TLMफोरखौहाय स्कुलफोराव दैथायहरबाय सरकारा। बे 5 yearsआवहाय जेबो फरिखा लानाय जानाय नङा। दानिया सेकेन्ड स्टेजाव दङ 3 years, बेखौ बुङो प्रिपेरेटरि स्टेज। बेयावहाय क्लास 3, 4 आरो 5 थागोन। बे स्टेजावहाय फरिखा जानाय सुरु जागोन। ओमफ्रायहाय फोरोंनाया गावबा गावनि बिमा रावजों फोरोंनायखौ बांसिन गोसो होनाय जागोन। आरो बेयावबो जे सोलोंनाय होगोन बियो प्लेवे मेथड जागोन। TLMखौ बाहायनानै फोरोंनाय जागोन। दानिया थर्ड स्टेज। बे थर्ड स्टेजावबो 3 years जागोन। क्लास 6, 7 आरो 8 बेखौ मिडिल स्टेज बुंनाय जागोन। बेयाव साबजेक्टसा क्लास 6निफ्रायनो कम्पिउटार्स फोरोंगोन, साइन्स थागोन, मेथ्स थागोन, आर्ट्सनि साबजेक्टसफोर थागोन, ओमफ्राय भकेसनेल थागोन, मोनसे MIL थागोन। दा कम्पिउटार्स फोरोंनाय ओमफ्राय भकेसनेल फोरोंनाय बे बहुद गिदिर मोनसे सोलायनाय जागोन। कम्पिउटाराथ' दानि जुगाव नांथारगौ। बेजों लोगोसे भकेसनेल आर्ट खालामनाया जाय मानसिया गोबां फरायनो हालिया बेबो गावनि जिउखौहाय फोथांनानै लाखिनो साख्रि मावनो हासिगोन फिसा फिसौ। भकेसनेल कर्स बुङोब्ला जेरै बिउटि पार्लार बेफोर होनायखौ जों सोलोंनो मोनगोन। इलेक्ट्रिशियान, प्लाम्बार एबा दर्जिफोर बेफोरखौबो जोङो क्लास 6निफ्रायनो सोलोंनो सुबिदा मोनसिगोन। बेफोरनि थाखायनो जोंनि भारतआ सानसे बेलासि बोसोरब्रै बोसोरबानि उनावहाय स्किल्ड लेबार कान्ट्रि बुंजागोन। बिनि उनाव दङ फोर्थ स्टेज। बियो 4 years जागोन। क्लास 9, 10, 11 एन्ड 12 बेयावहाय फरायनाया इन्टिग्रेटेड जागोन। ओमफ्राय माल्टि डिसिप्लिनारि साबजेक्ट्स जागोन। सिगांहाय मामोन क्लास 10 सिम फ्राय एखे साबजेक्ट्सआनोमोन। ओमफ्राय बिनि उनाव 11, 12आवहाय स्ट्रिम जायोमोन। साइन्सब्ला साइन्स, कमार्सब्ला कमार्स, आर्ट्सब्ला आर्ट्स। नाथाय दानिया क्लास 9निफ्रायनो बियो माल्टि डिसिप्लिनारि जागोन। सासे मानसिया साइन्सनि फिजिक्स, केमिस्ट्रि लायोब्ला बियो मेथ्सखौ मोजां मोनाब्ला बियो हिस्ट्रिबो लाफानो हागोन। बेफोरबायदि सुबिदाखौ क्लास 9निफ्रायनो जोङो मोननो हागोन क्लास 12 सिम। ओमफ्राय बियो सेमेस्टार सिस्टेम जागोन। बोसोराव खेबनै फरिखा जागोन। बेजों लोगोसे क्लास 9निफ्राय मोनसे फरेन लेंगुवेज जेरै फ्रेन्स, जापानिस, स्पेनिश बेफोर भाषाखौ फोरोंदेरनाय जागोन। बेफोर भाषाखौ फोरोङोब्ला
गुबुन हादोराव खामानि मावहैनो मोजां जागोन ओमफ्रायहाय जोंनि हादोरावबो गुबुन हादोरनि मानसिफोर फैयोब्ला बिसोरजों रायलायनायावहाय सुबिदा जागोन बिजनेसावबो सुबिदा जागोन जेरै आङो ओएचएसआव फ्रेन्स लादोंमोन आङो दिल्लीयावहाय जब एप्लाइ खालामोला ओएचएस जोबनानै मोनसे जब अफार फैदोंमोन बे जब प्रफाइला फ्रेन्स रोंथारनांगौमोन ओमफ्राय अफार सेलारिया 56,000 मोन 10 इयार्सनि सिगां अब्ला बियो बहुत मोजां मोनसे अफारमोन बै समनि नाथाय आं सेलेक्ट जायाखिसै मानो होनोब्ला एथ' गोबां आङो मोजाङै फ्रेन्स रोङामोन बोसोरनैयाव बांद्राय सोलोंनो हायाखिसै स' बे मोनसे फरेन लेंगुवेज होदेरनायाबो बहुत मोनसे एडिशनेल एडभान्टेज जासिगोन बेनि उनाव ग्रेजुएशन बे ग्रेजुएशनाबो 4 इयार्स जागोन इन्टिग्रेटेड जागोन ओमफ्राय बेयावहाय रि एन्ट्रि जागोन गोजामाव माबायदिमोन सोरबा जुदि 1 इयार डिग्री लादोंब्ला साइन्सआनो हक आर्ट्सआनो हक कमार्सआनो हक बियो बोसोरसेनि उनाव जुदि गेप थायो आरोबाव फरायफिननो लुबैदोंब्ला बोसोरसेनिफ्राय बियो सुरु खालामनांगौ नाथाय दानियाव बेबायदि नङा सोरबा जुदि 1 इयार कमप्लिट जाबाय बियो 1 इयार जोबनानै जुदि फैसा हाला खामानि मावनो थांनो हागोन खामानि मावनानै बोसोरनैनि उनाव जुदि बियो सानो जे आं फरायफिनगोन बे फैनानै फरायफिननो हायो ओमफ्राय बियो सेकेन्ड इयारनिफ्राय एडमिशन मोनगोन आरो बिनि गोजौआवहाय निउ एजुकेशन पलिसियाव बोसोरफ्रोमनि मोनसे रोखा सार्टिफिकेट मोनगोन नाथाय बे सार्टिफिकेटनि मुङा बेलेग बेलेग जागोन जुदि नोंथाङा फर्स्ट इयार ग्रेजुएशन कमप्लिट खालामो बे सार्टिफिकेटनि मुङा जागोन सार्टिफिकेट सेकेन्ड इयारखौ कमप्लिट खालामोब्ला बे सार्टिफिकेटनि मुङा जागोन डिप्ल'मा थार्ड इयार कमप्लिट खालामोब्ला डिग्री सार्टिफिकेट जागोन फोर्थ इयार कमप्लिट जायोब्ला रिसार्च सार्टिफिकेट मोनगोन दानि जबावहाय जब इन्टारभिउफोरावहाय रिक्वायरमेन्टआ डिग्री बियो अब्ला सोरबा जुदि खालि आं जब मावनोसै ग्रेजुवेट लेभेलनि सानोब्ला बियो 3 इयार्स डिग्री सार्टिफिकेटखौ लानानैनो जबफोर मावनो हागोन नाथाय सोरबाया जुदि आरोबाव आङो मास्टार्स खालामनोसै सानोब्ला बियो 4 इयार्स डिग्रीखौ फोजोबथारनांगोन माने बियो रिसार्च सार्टिफिकेट मोननांसो बियो मास्टार्सआवहाय एडमिशन लानो हागोन मास्टार्सआ 2 इयार्स जागोन ओमफ्राय एमफिल थानाय नंलिया पिएचडिआ 4 इयार्स जागोन आरो बेजों लोगोसे आरोबाव टिचार ट्रेनिंनि थाखाय 4 इयार्स इन्टिग्रेटेड कर्स डिजाइन खालामनाय जाबाय अब्ला जोङो बेफोरखौ नायनानै रोखा जाबाय जे मेट्रिक होनाय थानाय नंलिया नाथाय क्लास 9 क्लास 10 क्लास 11 12 नि गावबा गावनि जोङो सार्टिफिकेट मोनगोन ओमफ्राय जानोबो हागौ क्लास 12 जोबब्ला जोङो कनसलिडेटेड मोनसे मार्कशीट मोननो हागौ मानो होनोब्ला बियो मोनसे इन्टिग्रेटेड कर्स क्लास 9 to 12 स' मेट्रिक होननाय बेयाव जेबो थानाय नंलिया अब्ला निउ एजुकेशन पलिसिनि सोमोन्दै सुंद'यै दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों